लोगोफोर, नोंथांमोना माबोरै दं? आंथ' बुहुत मोजाङै दं इसोरनि अननायाव। जानो हागौ नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव बुहुत मोजाङै दंना लोगोफोर? स' लोगोफोर, आं मानि भिडिअ लादों नोंथांमोना मिथिगौना लोगोफोर? आङो मानि थाखाय भिडिअ लादों र' आं खिन्थानो लोगोफोर। माने जोङो दखानाव नै इभिनिं टाइम, ओमफ्रायहाय मा होनोमोनलाय, कास्ट'मारानो गैया। आं जि दुखु मोनदों लोगोफोर। ओमफ्राय दा एसे मोनायाव फैगोन खोमा, मिथिला। ओमफ्राय दा माने मा खालामनानै थानो? ओमफ्राय गथ'फ्रा माने सिख्लाफ्रा अमा बेदर लायदों लोगोफोर। अमा बेदरखौ मा संजाना जानो नागिरो, संनो ना मा, संनो ना मा सावनो होनखो मिथिला आं। ओमफ्राय जिखुनु आं एसे माने एबारावहाय आं डाइटिं खालामफिनदों, सिगांनि बायदि एसे स्लिम जानो थाखाय एसे फुंफिनबायमोन नालाय लोगोफोर। ओमफ्राय आङो दा एसे बोरैबाबो थानो हाथाराबा खुदै मल'नानै दरसे साखिनोसै, उफाय गैया थानो हाथाराबा। ओमफ्राय बोरैबाबा खुदै मल'नानै थाथारनोसै लोगोफोर। आं डाइटिङाव दङ नालाय लोगोफोर। ओमफ्राय आं देखायगोन दे लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर, भिडिअखौ होबाय आं आंनि खालारनिखौ, खालार लगायनायखौ आं देखायगोन दे लोगोफोर। अमा बेदर माबानायखौ, अमा बेदर जानो नागिरनायखौ लोगोफोर। दे नायलांबाय थादों होनबा बिदिबा। दे लोगोफोर, दे नायनो मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट। बेलाय नै सिगां बयल खालामग्रोनोसै दा, ओमफ्राय बयल खालामनानै एवसै। एवसै। सावला सावबा माबा जागोनहाय ना? रुब्रा। माने नोङो दै थाव होनाङा, बयल होखादो डाइरेक्टनो। माबा पियास थियास होनानै ना, बिदि नङा, थाव होनाङा। आं दंब्रा। दे आदा गायस दे, हगार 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 आं ए। दा होथ' दे। ओइ होथ'वाखै, जारला। ओमफ्राय बैयाव ए बै बेसिनाव सुलै मा। बेदरा मालाबानो जोब्बायानोमोनहाय मोनसेयावनो मोनबायमोन। नंगौ, आं ओंखायनो थाव हगारदोंमोन ना। आरो जानायफोरा। होमबालाय मोनखालामोन ओमफ्राय। बारा गोबां गैला। बिगुर फिसा फिसा, बाराबो गिदिर नङा आरोना, बिगुरा फिसा फिसानो। दे गोथाव गोथाव। बोरैबाबो थानो हाथारबा साखिगोन। ओमफ्राय दङ जे गायथिबो थानो थानो हागोनथाय थानो ना? हायो हायो, आं हायो। हायो, नायजोर नायजोर। नायजोर नायजोर हायो आं। ओमफ्राय गैया, आं डाइथिंना जि खस्थ'। ओमफ्राय उनाव जाबाय थाजायोना। बानलुआ न'आव लांनो एसे लाबोबाय। मैनि गरनै गरथाम दोनबाय आङो, 30 थाखानि बिहरदों। रानोना दंबा दे हरदो। खालामग्रोबाय, बुरजा होननो नाङामोनलै, दैया एसेल' हरदोंमोन। 300नि ग्रोबनि लाबोबाय। औ। बै बथला गाहायाव दोन, बे गुदुं जानानै माबागोन। बाय संजेनबाय नै, माथो गैया। ए हाखांबाय, वाव बयल हाखांबाय हाखांबाय। मोदोमफ्रु मोदोमफ्रु मोदोमबाय, मोदोमफ्रु मोदोमलायनाय थानो हाला, खिन्थु खुदै मलंनानै थाथारगोन आं। आयै मोदोमफ्रुजोब्बाय। नोंनो बांसिन जागोन नायनो। ओहो ओहो, जाखाया आं। भिडिअआवबो देखायगोन आं, जाया। नोंसोर जानायखौ नोंसोर जानायखौ ओरै देखायबाय थागोन आं। नै नै नै, ओहो ओहो, ओरै खालामनानै दे। आमबार बेसे गोबाव टाइम नांबावगोन? दे मा दा मोनाखै होसिगोन। आयै हा नांबाय जा गोसा। आय हालदैखौ होआखै, हालदै होला, थावसो ओंखारजोब्बाय ए। हांनाय। मोनबाय होनबा। बे रुनि। खोस्लियाब्रा माबायदि थाव ओंखारजोबसै, एथ' गोबाव बयल खालामखादोंमोन ना। दे जाबाय होनबा, होदो दे। मा होनो? मा दाहाय? एरनानै लागायसै। बे थावखौ मा खालामगोन? थावखौ लोंनो? थावखौ गारनोसै। अमा मेजेमखौ। ओंख्रि संजायो नोङो। आंहा खुदै मलनासो थानो नागिरदों। नै नों दानो खुदैया स्ल' स्ल' गदों। नायगोन नायगोन, जाया। बांसिन जागोन बायदि। जाया जाया जाया, नायबाय था। आं भिडिअआवबो देखायगोन, आं जाया। खुदै मलंबाय, दाबो मलंबाय आं। नोंगौ, आं थाथाबखागोन। आं माने थाब थाब होनसै, नङाबा बिराद सिगांनि बायदि स्लिम सामब्राम गुफुर दंना गैयाथाय, नाहरलाय। सिगांनि बायदि स्लिम फिगार बानायनोसै आं। बिनि उनाव आं जाबाय थागोन नोंसोरखौ, आं लुबैजागोन बै समाव, आं स्लिम फिगार जानाय समाव, मिथिबायना? दे जाबायलै। दे दे, हानदो बियो सामब्राम गुफुरा हानो बियो। सामब्राम गुफुर। बन्द' खालामदो नङाबा मेजेमा ओंखारजोबसिगोन। दा गुसु जागोन ना इयो, ओंखायनो गुसु जागोन। ओइ, गोमोरबाय जाम्बि अर फिसा होनाया ना गोमोराखै? गोमोराखै, थब थबसो होनदों। बै सोरनिथो, बै बुदा सोरनिमोन? गारहराबो जायाबो। बिलाइ बिसोर जानांसिगोन। जाबायलै। फिसा फिसायाल' गोथाव जागोन बे। वाव, टेस्टि। आं खुदै मल'नासो थाबाय। आयै, आं खुदै मल'नानै थाबायलै लोगोफोर, मा खालामबावनो उफाय गैया। आं खुदै अमा हांनाय माबा मा होनोमोन बिदिखौ, मा होनो? हांनायानो बयल जाबाय। खालामनानै हांनायानो जाबाय। आं खुदै मल'नानै माने थाबाय दे। अरदाब गैया नालाय। सारायावनो हांबाय आरो। खुदै मल'नानै थाबाय दे लोगोफोर। नोंसोरबो लुगैसिगोन ना लोगोफोर? आंबो लुगैनानै थासिगोन, खुदै मल'नानै थासिगोन आंबो लोगोफोर। आयो, जारे जारे जा टेस्टि जागौमोन। आरो बेखौ लाबावदो नै। खनसे खुदै मलंबावबाय आं, जाबाय। नोंखौ खेबनाय दे नों। नै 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 नैबो खुदै। आं दा बे बुटखौ लगायना, बे बुटखौ जानोसै। सोर जानायमोन बे? बिनि। सोरनिमोन बे? बिनि मालाय अमा खुदै गबाय दे। ओइ, माबायाबो एम्फौ अरनाय गोजालै बुदा। बै जायालां। बै नोंनि बेगाव बिस्कुट फिसा नुदों, बेखौ जाखागोन आं नोंसोर जाबा। साहाजों लोंनो लाबोदोंमोन आं। ओमफ्राय मानो होआखै दहाय? साहाखौनो लोङाखै एबार रावबो। अमा अनानै मा साहा, मा बिस्कुट। मलंबा नोंगौ, आं खुदै मलंगुबाय दं। जारलासो जासिगोन दे। आबोथ' ओमफ्राय आयै, अमा होलाय। नायलाय, लगायनोसै। आंथ' खुदै मलनानैसो थाखागोन, खुदै मलनानै थागोन आं। थोरसियावबो गिदिराव माबा खालामबानो जायोमोन। जादो दे, नोंसोरो जादो दे, आं खुदै मलनानै थानोसै दे। दसे साखि जागौमोन, साखि जानायालाय। आं जाया होनखानायखा नालाय, खुदै मलनानै थानोसै। आयु, रिथाया। अमा बुन्दासोमोन आं दे, बेखौनो होनदों आङो। अमा बुन्दासोखा मोनदांबा। बे ग्लासआ माबालाय? बे ग्लास अमा बुन्दासोमोन। थोद, आं जालालै होमबा। आयै, सेस, खुदै मलंबाय थाबाय आं। आं खुदै मलंनानै थानोसै, गान खनबाय थानोसै, खुदै मलंनानै थानोसै, आं खुदै मलंनानै थानोसै औ। होनाङालै, आं जाया, खुदै मलंनानै थानोसै आं। नोंसोरनो जाहोदों आं। खुदै मलनानै थाबाय आं। रहाय राननायखौ आं खुदै मलनानै थानोसै। बाहागो लानखाबाय नोङो। सोर थै खुदै मलनानै थानोसै बाल, लुगैबाय थायो बिसोरो। नैलाय। खुदै मलना नायबाय थानोसै आं। र' नैबे गाहायाव। जाया होनबाय आं, दाइथिङाव दङ होनबाय दा। इसोरो जानोसै दे, खुदै मलना नायबाय थाबाय आंहा। मोदोमजोब्बाय, मोदोमजोब्बाय। बिस्कुटआ लाबोदो, बिस्कुटआ। मोदोमजोब्बाय, मोदोमजोब्बाय, मोदोमजोब्बाय। बिनानै लालै गावबा गाव। अमा बुन्दा मोना मारदों दे। अमाया बुन्दा खासिन, मेख्ला खासिन दां। मा खालामदों? जा खामिखौनो बांसिन लाखागोन आं। दा बिस्कुट जानोसै, बिस्कुट नै माथो बिदियावबो बिस्कुट जानोसै। लोगोफोर, बेनोमोन भिडिअआ। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, बाय बाय। नेनानै थादे लोगोफोर दे। नै बिस्कुट जानोसै आं। बिस्कुट जानायखौ देखायथ'ला दे।